जाथाया बोरै जानाया दा? जाथाया माने आं न'आव फैबाय थानाय समावनो ओमफ्राय बिसोरो आंखौ नुनानै आंबो खारदों सोर मानसि गोसोम गोसोम ओंखारदों होननानै माने खारनायावनो बिसोरो आंखौ होसोथाब गावनानै थिखोना लाबोदों आंखौसो ओमफ्राय गावसोर गारना खारबाय आरो। सोरमोन बिसोरलाय? माबा मानसि गावग्राया माबा मा होनो हिमिया होनना। अबेनि बिलाय? ओजा बेंथलाव थायो। सोरनि मानसिफोर? EMनि ना माने EM दोननाय ना मानाय। खयथासोआव जानाय बे जाथाया? 10था। 10थासोआव। मर्निं ना इभिनिं? माबा मोनानि। नों अबाव थांनायमोन? आं माने हजोंहाय नासो नायनो होननानै थांदोंमोन आरो। नोंखौ माबाफोर सन्देह लादों नामा? मा सन्देह लादों? ओजा दंफां बारहोग्रा सान्दों ओंखार नामाखै। गरबेसे गुलि गावनाय? गरसे। अबाव नांदों? फेन्दायाव। औ मा गामि? गामिया सारियालि थिनं थाइखानि। मा नाम? आंना? औ बिनामिन। बिसोर मा खामानि मावो नोंसोरखौ गुलि गावाबा? जेनेबा आंखौ मा सानखो होसोथाब गावनानै थांनानै दोननानै बिसोर बबे डिपार्टमेन्ट? बिसोरथ' बेंथलाव थायो होननाय खोनादों। बेंथलाव माने दानि गोदान दोननाय ना मानाय। औ बिसिनाव हाथियार दंमोन आरोखि? औ गंथाम दंमोन। साथाममोन बिसोर मानसिफ्रा? साथाममोन। औ माजों थांनायमोन बिसोर? गारि? बिसोरो गारिजों थांदोंना मादों आं जेबो मिथिया। मोजां माइ बारि गेजेरनिफ्राय ओंखारदेरदों आरो मा गोसोम फैखो होननानै आं खारदों आरो ना। ओमफ्राय खारनायाव बिसोर होसोथाब दै गेजेराव गावहैदों।